Thakya hambai joto sini social media rokno ini singno logaramani bagui ini sing 28 Teliamura Assembly Constituency wa khobjak sini YTF by Naikolzak ini o 28 Teliamura Assembly Constituency wa khobjak South Pulinpur they South Pulinpur ADC village Khamarbari ADC village और जगह गुरिना नि थांगै दङ दूर to दूर ओ दूर to दूर जों गुरिनाय गायरिं खखाम दै मर कामी दै पाराखलाव और जों दूर to दूर गुरिना नि थांगै दङ दिनै ओ प्रेस मिट फाइ मानजा फाइगासिनि तेलियामुरा ब्लक कमिटि नि YTF नि प्रेसिडेन्ट दै सिनि ब्लक कमिटि नि जतो TWF YTF जतो बुबग्रानि warriors जतो सेंक्राक जतो खाबाक साख्लायै दिनै अ पाराकाय थामो दूर गुरिनानि थाङै दङ जों बननो जों ससियेल मिडिया टिकक गोसारनानै मुसुगो सिनि बसकां तालनि 26 तारिखो सिनि महारानी कीर्ति देवी सिंह देवर मानसजों अ पूर्व आसन गोबां बुटबाय पायरनानि बागै जों अर जतो खाबाक साख्लायै दिनै अखार लायजाक जों या फांनिसिम पाइथाक जरा सिनि अ दूर to दूर दिनै सालसानो तंनाय जों सातुंनो सातुं होयाख्लायै तुंगुनो तुंगिया होयबाख्लायै जों जतनो दिनै अर फायलायजाक जों जतनो बुबाग्रानो सुबानानि बागै थानसाना सुबानानि बागै जों खातुंखा जाख्लायै अखावै फायलायजाक अमनो ससियेल मिडिया तै अ प्रेस मिट तै कायसा कक गोसारनानि मुसुगो ताबो थानसाना हामजागियाखो ताबो थानसाना जाजागियाखो उखलागो गोबांमा कक सावै तंनारो नारबो फायदि सिनि थानसाव फायदि सिनि द फायक सानानि बागै सिनि तिप्रा सानि यक सामुक्त बनानि बागै सिनि गुंथाय बारानि फियक जां मुक्त बनानि बागै फायदि जों जतो थानसांलायै सिनि पाइथाक बुबाग्रानो जरालायानो दिनैनि अ दूर to दूर मेन जों एजेन्डा खासिनि थांनाय अ मासनि ताल 2 तारिख मार्च जे एकर्ड खायमानि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ त्रिपुरा दै Tipra थाख्लाय त्रिपाक्षिक एकर्ड नतयै जों नक कासावै जों जतो लुकुरकनो अ आमसाइनि गरकनो अ आंखनि गरकनो जों सुख्रुइ सबाय सानानि बागैनो बसकांनि अ लोकसभा पूर्व आसन सिनि महारानी कीर्ति सिंह देवीनो गोबां बुटबाय कप्लाय खायलायनाय होनाय जों दिनै रेडिं लायजाक आनि बागै जों जतोनो ताबक थानसा ngै अखारनानि रेडिं लायजाक हामबाय Waglalong live, Waglalong live, YTF long live, TWF long live, TWF long live, PISF long live, TWF long live, Maharani कीर्ति देवी सिंह long live, Waglalong live, Waglalong live, Udok sanay sa kristyalay tansan na lagay pay baydi, Udok sanay sa kristyalay tansan na lagay pay baydi, Soy ronay paano na Greta Tipra lento mo na, Soy ronay paano na Greta Tipra lento mo na, हमरे मंगे पूरी करो, हमरे मंगे पूरी करो, बाबा